Good morning लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ आंनि दिनैनि बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा बे खामानि मावनायनि भिडिअसो जागोन दे लोगोफोर माने जोंनि गभर्नमेन्ट बेप्टिस्ट मण्डलियाव माने नैबे फुंनि समाव खामानि लानाय जादों आरोना मानो होनना बुङोब्ला जोंहा बाउन्डारि सिङाव दंफां दङमोन आरोना बे दंफांखौ जोङो फानाखै माने होनना बुङोब्ला नांखागौ जायो जिहेतु माने प्रग्राम जाबाय थायो बेखौनो बन सिननानै दोननोसै होननानै दिनै खामानि लाबाय मण्डलिया बेनिफ्राय आरो बे खामानि मावनायाव सोर सोर गलमा मण्डलिनि मावथिफोरा ओंखारदों आं एसे दिन्थिनोसै दे लोगोफोर नोंथांमोननो नायलांबाय माने नै बिसोर जाहैबाय पुरा एक्टिभ मावथि होनना बुंनांगोन आरो ने मण्डलिनि खामानि होनना बुङोब्ला बिथांमोना एकदम आग भाग लायो आरोना जिखुनु जाया खामानियावनो आरोना रायजोनि खामानि ससियेल खामानि नैबेफोरबायदियाव बाहागो लायो बेखौनो मिथिनो हायो नै माने जोंहाथ' प्रग्रामा जोबा नालाय जाबायानो थायो माने प्रग्रामनि थाखाय बन गोबां नांगौ जायो बेनिखायनो बन सिनबाय आरो दिनै आं बेखौनो एसे भिडिअ खालामबाय नोंथांमोननो नै मावथिफोरखौ नायदो जोंहा गोबां सोद्रोमाफोर दङ नाथाय गोबाङा बाहागो लाफैयाखै आरो ना गासै 68 होननानै जोङो मिथियो आरो दे गलमा बेप्टिस्ट मण्डलियाव बेनिफ्राय 68नि भितराव मथा मथि 20 फेमिलिसोआ एक्टिभै बाहागो लायो आरो ना नैबिदि जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ बिथांमोना बाहागो लायो नैबेयाव बिथांमोना दा माने मावनाय दांनाय गासिबावबो एक्टिभ होनना बुंनांगोन आरो ना बोलो हो डाঙरिया बरिया कुठारते तारमाने हुरु होइसे तन्दर बुझि पाइছে ना डाঙर হ'ব লাগে बोलो हो चल दे बोलो हो चल दे बोथिथाम जायो माथो नोंलाय सानसेयाव रुवायानो गोमाबाय बेहा नै फैला माने खामानि मावबाबो मावाबाबो खामानि नैबिदि हाबा मावनायाव फैनानै थाफैब्ला मोजां नुयो आरोना एटेन्डेन्सआव माने जुक्तिखौ दिन्थिनाय जायो आरोना जायफ्रानोखि ओरैनो दङ बिथांमोना बाहागो लाफैयाखै माने नैबेखौ एग्जाम्पल हिसाबै आङो दिन्थिबाय आरो ना मावाब्लाबो थारमाने फैनानै बिदि बाहागो लाफैनांगौ आरो फंसे राव होफैनायानो माने बोलो होनाय जायो आरो ना सापर्ट होनाय जायो ओइ जोंहा सासे फैबाय ह आदै फैदो आदै जोंहा मेन सिनख्रुबग्राया दासो फैदो नै थिग दङ थारमाने बिथाङा एसे लेट जाबोबाय मोजां बिथाङाबो खामानि मावनायाव सिननायाव ओरैबायदि गोगोमखा चल दे आंना रोङा आं बिराद मावो आंनिया दा बे बन सिननायनि मेजर कानसन बन सिननायनि मेजरा जोंहा कानसन दैमारि हालेवनायाव सैमानि गालानि सिनियाबो नैबे जोंहा आदाया बन सिननाय बडिखौ बनना लाबाय आरो परिचारकजों बक्स कालेक्टरजों नैबे थब्रिया गस्लाफोरखौ मा लांखो मबाइलबोमोन आलु जोब्बाय हा दोनसै आं थांलायाखै जाबाय फैयो लगाव दिनैलाय जोंहा परिचारकआ मा जाखो नोंहा बैथिं गुवार आंनिया गुवार बैयो रुवाया गुवार खुगाया एवखायनोथ' खेबनै दांबाय नोंनि बोरमायाल' 6टा बाजियाव आदार जायोलै 5टा बाजियाव बेलेगना जाया
Hei, jalan jalan थांलांसिगोन दबा खार' बन सिननायनि मजायानो बिराद मोजांखा लोगोफोर मिथिखायो नोंथांमोना दबा खार'आ माबायदि बन सिननो थाखाय मोजां ना गाज्रि एसे कमेन्टआव खिन्थाहरदो जायफ्रा सिनफेरबाय दबा खार' होनना बुङो बेखौ बरिया बरिया सालथेया बिराद गोजोनदों आरो ने फंसे होनायावनो गावबायलै एसे आरो मिथिबाय हेलो दे आदै दे लोगोफोर अब्ला आं बेसेबांखिनिखौनो दिन्थिबाय नोंथांमोननो